जों बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिहेतु एबसु एनडिएफबि आरो इउपिअ जथायै जे बिटिआर गोजोन गोरोबथा जादों आरो बै बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर'नि मोनसे सान्थि सुक्ति बे सान्थि सुक्तिया बर'फोरनि मोनसे जारिमिनारि सुक्ति आरो बे सुक्तिनि गेजेरजों बर'फोरनि माखासे जेफोर जेंना जेंगोनाफोर दङ बै जेंना जेंगोनाफोरा आबुङै सुस्रांजानांगौनि थाखाय बे सुक्तिखौ खालामजानाय जादों। जेरै नोङो एनडिपिआव थानाय माखासे दैदेनगिरिफोरा दिनै हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै दिनै गावनि न'आव बिमा बिफा बिदा फंबायजों रायजो जानो होननानै दिनै न'आव फैबाय आरो बिथांमोननि थांना थानायनि राहानि थाखाय जिखिनि सरकारा खामानि मावनांगौ बेखौ दिनै आबुङै मावफुंजोबनानै होआखै। दिनै एग्रेसिया मार्टियार्सफोरनि मोननांगौ दङ बेखौ मोनजोबाखै। दिनै रिहेबिलिटेसननि खामानिफोर दङ बेखौ मोनजोबाखै आरो गुबै दफा जेरै गामि हाबनाय सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि दफा बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननाय आरो बेबायदिनो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा हुनि जेंना फरायसालि सरकारि जानाय फसंथान अनुस्थानफोर गायसननांगौ गोबां दङमोन दा बैफोरो दिनै आबुङै मावफुंजायाखै। दिनै आसाम सरकार बा भारत सरकारनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बुंदों जे बिटिआर सुक्तिनि जेफोर दफाफोर बियो गोबां मावफुंजाबाय नाथाय नोंगौ गाव मावफुंजादोंब्लाबो गोबां दफाफोरा दिनै आद्रा जानानै दङ। बेखायनो जों खावलायनो लुबैगोन थाबैनो नैबे आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनानै जेन बिटिआर सुक्तिखौ सनमान होनानै फैबाय थानाय समाव जाहाथे मोनफ्रोमबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारा आवगायबोयो। दा दिनै बेखौ लानानैनो भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनिसिम दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे ढेकियाजुलि पस्ट अफिसनि गेजेरजों दिनै जोङो पस्ट कार्ड मोनसे दैथायहरनाय हाबाफारि लादों नरेन्द्र मदिनिसिम। दिनैनिफ्राय जागायनानै 10,000 पस्ट कार्डनि गेजेरजों जोङो दिनै बिटिआर सुक्तिखौ थाबैनो दफाफोरखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय नरेन्द्र मदिनिसिम जोङो लाइजाम हरदों आरो बेजों लोगोसे दिनैनिफ्राय जागायनानै जोङो नरेन्द्र मदिनि इमाइलाव जोङो 5,000 जोंनि बर'फोरनिफ्राय जोंनि नैबे बिटिआरनिफ्राय बा जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्राय जोङो बर'फ्रा थाबैनो बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय दिनैनिफ्राय जागायनानै 5,000 इमेल जोङो नरेन्द्र मदि बिथांनो दैथायहरनो थाखाय थांखि लादों। 9621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।